खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 6 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मामानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ साख्रि मावनायनि सान एबा जब एक्शन डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ साख्रि नागिरग्राफोरखौ बायजोआव साननो थाखाय थुलुंगा होनाय आरो मोनसे साख्रि मोननो थाखाय थुलुंगा होनायनि थांखिजों सोरजिनाय जादोंमोन, जाय बिसोरनि थांखिफोरजों गोरोबो आरो दिनैनि सानावनो हादरारि नासस एबा नेशनेल नासस डे महरैबो फालिनाय जायो। बे सानखौ 6 नभेम्बराव हादर नाङैनो गेलेमु आयदाफ्राव जाबाय थानाय आदारखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो प्ले बास्केटबल डे, रिक्रिएशन डे आरो कालार दा वर्ल्ड ऑरेंज डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।